निजिरा ओइ निजिरा थाथ'लाय र' निजिरा ओइ निजिरा र' होनदों आं खोनायाखै नामा थाथ' होनदों आं ओइ निजिरा थाथ'ना प्लिज आंहा नोंनो फंसे खोथा बुंनांगौ दं हा मानोथो एफा खरा थाबाय होनलाय दे मा खोथा बुंनांगौ बुं दे नाथाय मोजां मोननायनि बागै दा बुं थौदो ना थाबायदो आं खोन्थानोसै नाङा दानो बुं लामाया मोनसेयानो नोंना नोंनि आंना आंनि हारसिं थाबायगोन दे थाबल' बुंदो मा खोथा बुंनो गोनांमोन निजिरा नों जे खोथाखौ दा बुंदों बे खोथाखौसो बुंनो नागिरदोंमोन आं नाथाय आं मिथिगौ नोंहा मोजां मोननाय दंखायो नाथाय मानोबा आंनि गोसोआव सिरि सिरि नोंखौल' हास्थायो आं बुंखादोंमोन ना मोजां मोननायनि बागै दा बुं होननानै मा नोंखौ खनबेसे होननांगौ आंहा मोजां मोननाय दंखायो होनना आरो नोंहा सिख्ला होननाय नामा मोजां मोननो नाय मिस्टार मोजां मोननाया सासे सेंग्रा आरो सासे सिख्लानि गेजेरावल' जायो सानै साथामजों नङा मा नों आंखौ गुबुन सिख्लाफोर बायदि नंदों नामा निजिरा नाथाय आं सिरि था नों आरो आंखौ लामा सामा दिनैनिफ्राय बिदि दा बुं निजिरा बेयाव मा खालामफैबाय थादों नोंलाय कलेज थांनो फैनाया आरो बियो सोर नुवाखै कलेजाव थांनो फैनाया लामा सामा प्रप'ज खालामलाबायनायखौ ओइ साला लाजिया नों लामा सामा सिख्ला नुबा प्रप'ज खालामलाबायनो आरो सोर सानदों आंखौ आं बिनि लाभारसो दिनैनिफ्राय बेबादि जाबावोबा फै निजिरा निजिरा हामानोथ' आंखौ लेंहराखै आं दोनबोगौमोन ना मा आं नोंनि जेबो नङा नामा थोजाम्बा मा बुंलाबायो नोंलाय आंलाय नोंनि खाना गारि मोनगोन साननानैसो कल खालामनाय जायाखैमोन आं दाबोथ' नोंजों फैफानो मोनबायना माथो जाखो दे दा सोलाबोबा आंखौ लांनो फैफिन अ जागोन दे बाय सोमजोर मा जादों नों आरो मानो सिरि सिरि नोंथ' कलेजावसो थांनो होनना थांदोंमोन मानो फैफिनखि माबाफोर जादों नामा औलै जोंमा बिराद गिदिर उसुबिदा जानानै दङ मा उसुबिदा बेलाय खोन्थासाय जोंमालै आं सासे सिख्लाखौ जोबोद सिरि सिरि मोजां मोनफ्लांबाय नाथाय बेना मोजां मोननाय दंखायो नाथाय आंनि गोसो गोरबोआ बेनाव थांबाय थायो बेखौल' सानबाय थायो प्रप'जबो खालामदोंमोन आं नाथाय आंनि प्रप'जालखौ एक्सेप्ट खालामाखै बेथ' नोंनिसो गोरोन्थि मालाय मोजां मोननाय गोनांखाखौ हास्थायबा मालाय बहा मोननो नोंलाय औ आंनिनो गोरोन्थि नाथाय आंनि गोसोआ बेखौल' मोननो हास्थायो जे जोंमा नों आंखौ मोनसे हेल्प होनो हागोन नामा सरि ब्र' आं नोंखौ हेल्प होनो हानाय नङा मानोना नों जे खोथाखौ बुंनो नागिरदों आं बे खोथाखौ मिन्थिखायो नाथाय मानो मानोना आं मालायनि मोजां मोनलायनायाव हाबसननानै दावराव दावसि खालामनो गोसो गैया दाया मावगोन नोंहा साजाया मोनगोन आंहा आंथ' हागोन नामासो होनदोंना ब्र' जेबो नङा दे गुबुन खामानिखौबो आं हेल्प होनो हागोन ब्र' नाथाय आं बिदि खामानिखौ हेल्प होनो हानाय नङालै ब्र' थाथ' ब्र' आंहा न'आव मोनसे खामानि दङ मा दाबो फैया बेलाय दहायनो थांगासिनो दङ होनदोंमोन फैसालि हाबाथाय एफा खुदाखौ लेंहरामोन लोगोखौसो कलेजाव दोनलांदोंमोन आं आला खाला थाबायनाय नुनायखाय अ खोथाया बिदिबा नोंमारगौसो मिलायमारबाय आरो नै लायबावनांगौसो बेस्रा न'खराव गैजाथारा गरिबथार अ नों बुंनाय बाथ्राया सैथोमार ना अनसाय आरो नों कलेजाव दोनलांनाय मानसिया हौना हिनजावमोन
थैबायना दाना मा सोङा मा सोंखो मारै होनना खोन्थाबावनांगौलै आंलाय जाबायना दाना ओइ माखौ सानहाबखो मानो आंखौ थगायनो सानदों नङासै हारे नों फोथायमाराखै नै दानो कल खालामना होगोन आं नांलाया कल खालामनांलाया नाथाय मानो नोंनो फोथाया जे मानोना आं नोंखौ लाजि फोनां साना नों थार खोथाखौल' बुं सैथोआ मामार खनसे खननै बुंनायखौ बुजिया नामा आं जा बुंदों सैथोखौनो बुंदों बिदिबा आंनि खर'आव दांना समायला आं सैथोखौनो बुंदों होनना फंसे खोथाखौ खनबेसे बुंनांगौ नङा होननानै आरो समाय लालायनांगौनि मा गोनांथि दं हाया नों समायखौ लानो नाथाय आं नोंनि मा दाय मावदोंमोन मा खहा खालामदोंमोन खालामदोंबाबो नोंसो खालामदों आंखौ ओइ साले खमलाना बाथ्राखौ बुं आं नोंजों बाव थरख' जालायनो होनना फैयाखै आरो आं नोंनि मा खाव खालामदों फिननाय थाखाना सोंलु दा सोंलु अनसाय नों जायजों खिथाया आं नोंखौ नेनानै थागोन नै आंहा बेफोरखौ खोनासंनो सम गैया मानसिहा गाव गावफ्रा मा जादों निजिरा नोंखौल' मानो हास्थायबाय थायो आं नोंखौल' मानो गोसोखांबाय थायो नोंखौनो नेनानै थागोन आं निजिरा अराय सम हेलौ हेलौ मिस्टार नों सानदों जानो हागौ सोरनि नाम्बार गोदान हाबदों आरो मानो हरदों नाथाय खोथाया बेनोदि दिनैनिफ्राय निजिराखौ लामा सामा डिस्टार्ब खालामोबा खोथाया बोरैबा जागोन गांसो जाग्रा मोसौआ मालाबाबो गांसो एरनो हाया थिग बेबादिनो निजिराया आंनि प्रप'जेलखौ जेब्लासिम एक्सेप्ट खालामा अब्लासिम खालामबाय थागोन ओइ सैमा आंजोंसो उल्था उल्था बुंदों ओइ बांद्राय दाखुब्रा गारामाया जिगोनबो दम दंब्ला फै फेस टु फेस बुलायनो साल बागानाव
अनसाय ओइ सोर नों आरो मानो गाबज्रिदों मा बुंदों नों सोरखौ गाबज्रिदों अनसाय नों दिनै आंखौ बेफोरबायदि बुंनो हाबाय एसेबां अन्थाइ बिखा नोंनि गोसोआ आं माब्लाबाबो सानफेराखैमोन नोंखौ बेबायदि खेबसे खालामगोन होननानै आं नोंनि मा दाय मावदोंमोन आं नोंनि मा खहा खालामदोंमोन ओइ साल खुंख्राना बाथ्राखौ बुं नङाब्ला आंखौ मा खालामनो नों बुथार दे दानो बुथार नों बुथारनो हायाबा दानो आंनो आंनि जिउखौ फोजोबना लागोन नोंहा आंजों गोसो गोरोबनायनि खोथा गैयामोनब्ला मानो सोलेरनि दागो लाया एसेबां गाज्रि नों माबायदि नों गोसोआ नै आंना रथ' सोमजोर लाजिया नों मोजां मोननाय थाखानानै बिदि गोदान गोसोथोनो निजिरा नों आंखौ फोथाय आं बेखौ मोजां मोना आं नोंखौसो मोजां मोनो नाथाय मा फोरमान दं आं बेखौ मोजां मोनो होननानै सिरिथा नों गुन्दा नोंनि गेसा खुगाजों आंनि मुं दाला आरो नोंनो फोरमान नांगौ ना जों मा निजोरा बेनावलाय माथो फोरमान दं बेलाय माथो मिथिगौ आब' कलेजाव थांदोंमोन नामा आं कलेजाव थांदोंमोन फंबाय ओमफ्राय आब' नों गाज्रि मोनाबा आं फंसे खोथा सोंगौमोन माखौ गाज्रि मोननांगौ बुं दे गाज्रि मोना ओमफ्राय आब' नोंहा बे आदा अनसायजों माबाफोर सोमोन्दो दं नामा औ दंनायाथ' दङ नाथाय मानोबा माने आब' 4-5 बोसोरसो जाबाय ओंखायनो बे खोथाखौनो नोंनो खोन्थानो होनना दंमोन आं नाथाय नोंखौनो लोगोखौ मोना फंबाय नों बुंनाय खोथाया सैथोमारना नोंगौलै आब' नै आं खोमा हमनानै बुंदों आं जा बुंनाय खोथाया गासिबो सैथोजोब ओमफ्राय आब' फंसे खोथा आंखौ खोन्थादों होननानै दाबुं नङाबा आंहासो जारला जागोन दे बिदिब्ला आब' आं थांसै औ दे फंबाय जों मा नों दा थांदो औ दे आब' आरो नोंहा दिनैनिफ्राय जेबो सोमोन्दो गैला मिथिबाय फैदो सोमजोर अनसाय नों आंखौ बजब मारलाना आंखौ बजब मोना आरो आं नोंनि मा जायो दे जागोन आंहा बिदिब्ला थैनायानो साबसिनसै नै दानो जिउखौ फोजोबना लानोसै आं फैसालि नों बिदि दा खालाम आं दानो थैगोन फैसालि प्लिज अननानै बिदि दा खालाम बुंदों आं I love you फैसालि I love you so much फैसालि फैसालि I love you सना I love you so much आं नोंखौ दिनैनिफ्राय बेबायदि खालामला अनसाय I love you सना आं नों नङाबा थांनानै थानो हानाय नङा निजिरा मा खालामनाय जादों बे आरो आंखौ बहा लांनो नागिरदों मा खालामनांगौ नोंखौलाय मा गिदों सोमजोर नों आंखौ निमाहा होदो नाथाय मानि थाखाय निमाहा बिगोन निजिरा मानोना आङो मिथिस्लाबैयाव नोंनि खावलायाव आखाइ होफ्लांबाय बेनिखायनो आंखौ निमाहा होदो निजिरा निमाहाखौ आंसो बिनांगौ मानोना नोंसिनि मोजां मोनलायनायाव
आं साबसननाय बायदि जाबाय। बेफोरखौ दोनथ'दो। जेखि जाया नों बुंदोल' आंखौ गावनि खालामनो सानो ना साना? निजिरा नोंखौ नेना दंखायो आं मानो गावनि खालामना जानो। निजिरा नोंनो जुदि आंनो गोसोखौ होखाबायब्ला आंहालाय बुंनांगौ माथो दंबावो। संजित, I love you. लाभ इउ टु निजिरा।